हाया थानायसो सरकारिया जौ लोंनानै गिदिंथिंनो गिलासाव बा बबा हादरन टपसेबो जौ लोङो होननानै जिंदगी आंखौ फुट देखायनो हाया गुन्दागिरिफोरा बे पबित्र कुमार बर' ना मा बियो बर'बो होनो बियो इनिफ्राय बेलेगनि सिगाङाव मा होनो ओइ गयारिबो होनना लायो बाथ्रायानो गाब गैखाया बियो दिनै माने ओरैबायदि बे पबित्रआ सासे ओरैबायदि जानायावबो सैमा बायदि खालामो भिडिअ लाना फैलायबाय नै आं एसे न'नि बागानाव बेरायदों आरोखि फाथैया मानला जोब्बाय दाबो फानहैनायानो जाया मोजां जाजोबथारो गासैबो दङ दा पबित्र MCLA UPPLनि पबित्र कुमार बर'आ जे सासे UPPLनि कर्मी खामानि गोबां नारा नाथा नाजानायजों खामानि मावना होग्रा एबा रायजो राजानि गेजेराव लांनानै माखासे अभाब अभियोग एबा बै रायजो राजानि थाखाय नारा नाथा पार्टिखौ नाजानानै मेंनायखौ मेङालासे जे खामानिखौ मावना होग्रा थानेस्वर होननाय सासे व्यक्तिनो थाइसेबो रां होआखै एबा बेखौ मोसौ बायदि बाहायदों नामा ना रायजोफोर बै जे व्यक्तिया मा खोथा बुंदों मा अजद होदों नोंथांमोना नायनानै लाग्रो जे खामानिखौ मोसौ बायदि मावहोनानै थाइसेबो होआ जे गारिया थाव सोआब्ला खारो नामा बा मोसौआ गांसो जायाब्ला ओरैनो एवो नामा थिग बेबायदिनो दानि जे BPF बा कंग्रेस गोबां जिखुनु हक जाया मानो बैफोर पार्टिनिफ्राय UPPLआव हाबदों थाइसेबो मोननाय नङा रायजोफोर थाइसेबो होआ नोंखौ मोजां गोदै होनानै खामानि मावगोन साख्रि होनायनि बाख्रि होनायनि खामानि गैया नायनानै लाग्रो रायजो आंनि मुङा थानेस्वर सरगारि आं 2 नं गसाइ गामिनि रायजोफोर आं फार्स्टआवनो सिनाखि खालामग्रोबाय गरायसर समस्तिनि 23 नं गरायसर समस्तिनि पबित्र कुमार बर' बिथां MCLA नियाव आङो फेसबुकआव थांनानै कमेन्ट मोनसे हरदोंमोन बे जास्ट कमेन्ट फिसा हरनायावनो ओरैबायदि देहायाव नांदो आंखो जे 3.5 बोसोर आंनि लाइफखौ बरबाद खालामबाय रायजोफोर आंनि बाथ्राया गोरा थांनो दुखु मोनना रायजोफोर आं जाहाथे आंखौ पुलिस केसाव होगोन होननायखाय आं रायजोफोरनि आखाइ खबजोबना आं खुलुम हरनानै बाथ्राखौ बुंहरबाय आंनि लाइफखौ 3.5 बोसोर ओरैनो खेदायना होबाय दिनै माने ओरैबायदि बे पबित्रआ सासे ओरैबायदि जानायावबो सैमा बायदि खालामो ओरैबायदि बेबर बाथ्रा बुङो माने बेबर होनबाथ' रायजोफोराथ' मिथिगा आजिखालि गोरिब गुन्द्राफोरा दुखियाफोरा रायजोफोरा गथाय मिथिगौ फरायो रोङि मानसिफोराबो मा बुंनो दिनै आंनि मिनिनायानो आंनि दिनै मेगननि मोदै आंनि रंजानायानो आंनि दुखुनि रायजोफोरा जाहाथे भुल साना आं रायजोफोरनो फोरमायहरबाय जाहाथे आं बायदि गोग्लैया आरोबाव बिनि गुन्दा बाहिनीफोरा आंखौ ओरैबायदि धमकी हरदो आं माने दुखुनि गेजेरावनो आं मिनिसो ओंखारो आङो मा बुंनो आंनि मिनिनायानो दुखु रायजोफोर नाथाय बिनि न'खराव आंखौ थोरसि सुनाय आं माबायदि आं थोरसि सुथारना मानसि नामा आं हाजिराथ' मावनाबोथ' जानो हायोमोन आंखौ हाजिरा मावनानै जाग्रा मानसि होननानै आंखौ रायजोफोराबो मिथिगो बा नुनायाव आंखौ साननो हागो नाथाय आं बेफोरबायदि माने बिनि न'आव थानानै ओंखाम बोथिसे जानायावबो ओरैबायदि रायजानो गोनां जायो माने इसोरासो मिथिगो आरो आं इसोरखौ गाबज्रिहरो आं मानो आंनि गामियाव 60टा न'खर गामियानो प्रुफ होनो हायो जे थानेस्वर सरगारिया पबित्र कुमार बर' MCLA न'आव 3.5 बोसोर थांनानै जेबो मोनबोआखै आं बाथ्रा बुंबाय 60टा न'खर खमसे खम 20 जनखौ आं साधारन बाथ्रा बुंबाय 20 जना प्रुफ होनो हायो बे नंमारगौमोन थानेस्वरा बिनि न'आव थांनानै ओरैबायदि आलाय सिलाय जाना फैबाय बिसोरो आङो मानो दुखु मोनदो जाहाथे आं गोरिब मानसि
आंहा मा दं आंहा मा दं आं गथ' दं मा दं आं बुंखांबाय ओरैबायदि माने 30 जनसो मानसिया आंखौ फन हरनानै धुमखि हरो बेनि गामिनि मानसिया ओरैबायदि नोङो दानना हो आरो दिनैनिफ्राय नों कमेन्ट होनाङा ओरैबायदि धुमखि हरो नोंखौ जेलाव हरगोन आंथ' सिंगल मानसि दिनालासै आङो सोरनिबा आरनायबो गानाखै सोरबाबा थांनानै आङो बेफोरबायदि ना बिजिबि थांदो ना कंग्रेस थांदो ना बिपिएफ थांदो आं रावजोंबो थाङाखै दिनालासै थान्नायसर सरकारिया आरनाय गानदो होननानै सोरजोंबा MLA MCLA जों आंखौ निउसाव होनो हाया दिनै बेखिनिखौनो आं रायजोनि सिगाङाव आखाइ खबजोबनानै खुलुमहरो आरोबाव आं बायदि बिनि न'आव थांनानै माने गाब्र'हैया बेखौनो आङो गुरै रायजोफोरखौ खुलुमहरो जाहाथे मोनगोन होननानै दा थां बिनि न'आव सासे MCLA आङो एसेबाबो 300 हाजिरा दिनाव आं बाथ्राया खमखौनो बुंबाय 200बाबो बिनि न'आव थांबा मोनगोन होननानै रायजोफोरा दा थांसै बिनाव ओरैबायदि आंनि जागायाव सोरबाफोर जुदि थायोमोनबा बे मिथिगौमोन 3.5 बोसोर नै मबाइलावनो दं प्रुफआ बिनि कमेन्टआ गुन्दागिरिफोरा आंखौ उल्था हरफिननाय आरो दंबावो आं दिनैसो प्रथम आङो लाइभआव निउस फैफेरामोन आं होनोबो गोसो गैया आंनि 60टा गामियाव आंखौ रावबो बुंनो हाया थानायस' सरकारिया जौ लोंनानै गिदिंथिंनो गिलासाव बा बबा हादरन थबसेबो जौ लोङो होननानै जिन्दागि आंखौ प्रुफ देखायनो हाया दिनै साननो हो सोरबाफोर बिनि गुन्दागिरिफोरा बे मानसिया जौ लोंनासो निसायाव ओरैबायदि होदो इयो हगारना होदो होननानै प्रुफ होनाय गामिनि मानसिया सासे सानैल' नङा जे बे मानसिया जौ लोङा जौ लोंनानै बाथ्रा बुंदो होननानै बिनि गुन्दागिरिफोरा बे पबित्र कुमार बर' ना मा बियो बर'बो होनो बियो बेनिफ्राय बेलेगनि सिगाङाव मा होनो ओइ गयारिबो होनना लायो बाथ्रायानो गाब गैखाया बिना ओरैबायदि मिसुला भगबान बेनि आङो मा बुंगोन आङो लाजिनाय होननायानो गैया आंनि थैनाय होननायानो गैया बेखौ आं भगबानखौनो गाबज्रिगोन आं खसा बाथ्रा बेखायनो आङो बे माने आं भगबानखौनो गाबज्रिगोन माने मा बुंगोन ओरैबायदि आं मानसिजों आङो जिन्दागि लोगो आङो गामियाव आङो मानसिजों रावजोंबो खत्रु नङा आंहा नाथाय सोरखौबा लानानै आंजों जुदि खत्रु जायोबा आं रावखौबो मुगिया आङो मात्र भगबानखौ इसोरखौ न'खरनि भगबानखौ आङो खुलुमो जाहाथे बे थाबानो आंनि थाखायबो जथेस्थ आं रावजोंबो खत्रबो नङा बिसोरो मात्र आंखौ गुन्दागिरि बिनि गुन्दागिरिया अर्डार हरनायलाय आंखौ माने आंनि बिमाया गिनानै ओरैबायदि गाबै हुबै जानानै जेलनि बाथ्रा बुंबाथ' जों गोरिब मानसियाथ' गिखागोन 3 माह जेल जानांगौ माने बहुत बेखौ आं गिया आंनि बिमाया गिगोन जायबाबो बर' फिसाया गोरिब मानसिया सासे मानसिया जुदि न'खर सोलिग्राया जुदि जेलाव थांनांगौबा बिमा माहारि जाम्बा जाम्बि गोदोनि बिमा नालाय माथो रोंगौ आं जुदि रोंनाय मोनबा बिनि न'आव थाङामोन आङो बिनि न'आव थांनानै ओरैबायदि खालामजायामोन बिदिनो रायजोफोरा जाहाथे गाज्रि मोननाङा जाहाथे आंखौ सैमा बायदि खालामनायखाय आं रायजोफोरनि सिगाङाव खुलुमनानै खेबसेबाव आरोबाव आं निमाहा बियो आरो रायजोफोर नुदोंना मोनथिबाय अब्ला बेबायदि सासे एफाबां मानि कर्मि मावनानै होग्राखौ दुखु खस्थ' बिनि न'खर बिनि जानाय बिनि न' बां माखासे किसिमनि बेफोरखौ सुबिदा जुदि होआब्ला सोर मावनोलै फैबाय थानाय BTC इलेक्सनाव जिर' जानानै फैगोन रायजोफोर नोंथांमोना नाय आरो रायजोफ्रा गासैबो जे UPPL दलनिफ्राय ओंखारनो हासिगौ नामा बैफोरबायदि कर्मि मावनानै होग्राखौ थानेस्वर स्वर्गियारि बेक्ति जे बे बिथाङा जेबो दासिमावबो मोनाखै मोनदोंब्ला मानोथो अजद होनो ना सोरबा जेन'बा बबेबा मोनसे पार्टियाव हाबबाय बे पार्टियाव हाबनायाव
गावनि सेल्फ इन्डिभिजुवेल आर्निंनि थाखाय बा न'खरखौ मावनो बा एसे सुबिदा जाथोंसै बैफोरबायदि हाबो। रावबो मोसौ बायदि बाव खामानि मावना होनानै सान्दुं अखा खाथिना होनानै बाव रावबो ओरैनो थाङा ना। अब्ला रायजोफोर फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव सोर पार्टिया देरहागोन समासो मिथिसिगोन। गोबां खामानि मावग्राफ्रा नै दा गुगानो थाखाय रायलायगासिनो दङ बा बुंगासिनो दङ जे बिटिसि इलेक्सना खाथि जानाय लोगो लोगो गोबां बबेबा पार्टिफ्राव जायफोर दानि नेता कर्मि UPPLनि मावग्राफोर बैसोर थाङा नामा नायबाय था ना। रायजोफ्रा गासैबो जोङो ग्रासरुट लेभेलनि बेरायग्रा मानसि, ग्रासरुट लेभेलाव बुंजोबसै। गोबां मानसियानो गोदो ग्रासरुट एरियायाव दाख्लै जे बिटिसि इलेक्सन 5 बोसोर जाबाय बेयाव BPFनि बेरेखामोन। BPFनि बबेबा गामियाव BPFनिफ्राय सानै साथाम गाहामल' भट मोनोमोन। नाथाय दा बैयाव मा जाखो सेस बेक जाजोबफिनबाय रायजोफ्रा जेन फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जाय जोंनि पावार एन्ड फांसनखौ लाबोफिनगोन बा जोंनि बिटिसिनि माखासे बर' रायजो राजानि गामि लामा दालां मावनानै होगोन बै दलनोसो बा जे पार्टिखौ फेजेनदोंमोन रायजो राजायासो फेजेना होमबा। रायजो राजाया जे पार्टिखौ फेजेनदोंमोन बे पार्टिखौ गोहो आरो बोलो पावाराव लाबोफिननो थाखाय रायजो राजाफ्रा जानजि खाफ्राबाय ना। अब्ला रायजोफोर नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान जेके मोसाहारि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।